खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि PD निउसआव बरायनाय जाबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे समाव बुंदों हाग्रामा महिलारीआ भटनि थाखाय गामि गामि हाबगासिनो दङ होननानै। कख्लाबारि समस्तियाव BPF दोलोखौ देरहागोन होननानै रोखा बुंना लादों हाग्रामा महिलारीआ। लोगोसे बुंबावदों दि 17 आरो 18 मार्चआव प्रमद बर'आ मा मावलांखो बेखौ रायजोआनो नुगासिनो दङ होननानै बुंदों हाग्रामा महिलारीआ। दा प्रमद बर'आ मा गोरोन्थि खामानि मावदों बेखौ सोंलायनो नाङा, रायजोआनो मिथिगौ होननानै बुंदों हाग्रामा महिलारीआ। गोरिबनि आखाइनिफ्राय जकार लेखाखौ लाना थांना JCB डाम्पार ट्रेक्टरजों खामानिखौ मावदों, मानसिजों मावाखै होनना बुंदों। जेब्ला बिल जागोन जकारनि आन्डाराव अब्ला PCDCनि मेम्बार नङाब्ला चेयारमेनफोरासो डाइरेक्टयै फैसाखौ बख'ना 2000 मोननांगौआव 200-300ल' होयो होनना बुंदों एकाउन्ट हल्डारनो। लामा दालांनि बेलायाव अनेक कमप्लेन फैदों होनदों। लोगोसे UPPL सरकारा 5 बोसोरबो थाङा होननानै बुंदों हाग्रामा महिलारीआ। कख्लाबारियाव प्रमद बर'आ जेनगोना रोखा होननानै बुंदों। आरो बुंबावदों BTCखौ UPPLआ सालायाखै होनना, ABSUआसो सालायदों होनना बुंदों। प्रमद बर'आ सिगाङाव ABSUनि प्रेसिडेन्टमोन, दा ABSUनिनो खामानि मावलांगोन, बर' हारिनिल' खामानि मावगोन होनना बुंदों। गुबुन जाथिनि जेबो खामानि मावनाय नङा होनना बुंदों बर' आरो गुबुन जातिफोरनि सिगाङाव। बिनिखायनो BTCखौ UPPLआ सालायाखै, ABSUआसो सालायदों होनना बुंदों हाग्रामा महिलारीआ। दिनैनि निउसआ एसेनोसै। नोंथांमोना PD निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट, शेयारबो खालामदो आरो लोगोसे बेल आइकनखौ अल सेलेक्ट खालामदो जाहाथे आङो नोंथांमोननो गोदान भिडिअ हगारोब्ला नोंथांमोना सिगांग्रो नुनो हायो। थेंक्स फर वाचिं।